बिलाय मा जालायखो खामानि मावनो थांनानै माला फैब्रा बावाखै बारा बावाखै गोजान थानो बेनोथ' भुल नोंसोरनिया मा गोजान थानो दाखालिसो मास मोनसे न' सिङाव थानानै फैबाय आं आरो क्वारेन्टाइनावबो थाना फैबावबायसो बेराम थानायमोनबा दाखालि थैखांसिगौमोन आं गिनायानो बांसिन नोंसोरना साला जाबावबायसो मानसिलाय आंखौ दाखालिबो फैबाय साला गामिनि स्कुलफ्राव थाफैबाय माबा दैबो गैया दैबो गैया ओरैनो दै खावै दैमानि दैखौनो खावनानै दुगैलाबायबाय जोङो बिदि जायो सोरबा मानसिया फाग्ला मानसिना मोसौ जाखो जोंलाय बिदि खालामनोलाय दैमानि दैखौबो जों खावनानैसो दुगैनाय गोनां जादों मा जागोन बिदिबालाय गय माथो रानदोंलै ना गोरान बायदि रानथाबस्राहांलै एसे मोजाङैनो जा राननो माने राननायाथ' रानदों र' जोङो फैनाय समावबो साला फैनायाव जोंलाय सानदों एसे ओंखाम मोजांफोर मोनजागोन साननै पार्लि जि बिस्कुटजोंसो जोंखौ जाहोफैदों साला दैया एभेलेबेल बेसां लों गोसो बायदि दै मोनलोंदों साला खर खाराखि बिदि जायो सोरबा बिस्कुट पार्लि जि पेकेटजों थानो हायो साननै गाहाम थालिर थाइसे गाहामजों थानो हायो नामा सोरबा फाग्लासो जागोन जेबो सुख गैया हजोंनिफ्राय फैबाय गामियाव जेने थेने थाफैबाय 21 दिन 20 दिन गाहाम थाबाय सासे थानानै जोङो गामियावबो ओंखारनो मोना मानो मोना ससियेल डिस्टेन्सआवल' थानो होयो बेमार थानायमोनबा मा लांखायावनो थैसिगोन ना जोङो आरो नोंसोरलाय मिथिगोन ना मिथियाखै चाइना दै इन्डिया दावराव जाबाय दं मिथिदों ना मिथियाखै खोनादों खोनानायालाय खोनानानै मा जानोब्रा बाहायनांगोनबो फल'बो खालामनांगोन सरखारा दिनै मा बुंदों चाइना दै इन्डिया दावराव जागासिनो दं इन्डियानि माखासे एप्सफोरखौ डिलेट खालामनो होदों नोंसोर खालामदो दाबो टिकटकसो खालामबाय थायो दा नोंसोर लाइकि भिडिअसो बनायबाय थायो दा नोंसोर इन्डियाजों चाइनाजों जुदि जुद्ध नांनांगौबा नोंसोर सापर्ट गैयि लिस्टआव थांगोन खिन्थु इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै बुंगासिनो दङ चाइनानि एप्सफोरखौ डिलेट खालाम होननानै एसां गरम जागासिनो दं संसारा आरो माखासेफ्रा दैबानाफोरजों लोमजादों गाबखाव गाबसि जेनिबो दावराव दावसिल' फारसेथिं दैबानानि फारसेथिं कर'नानि फारसेथिं आरो चाइना इन्डिया दावराव मा निउस फरायनाय बायदि बुंबाय खबर बेला औलै मा जाबावगोन बिदिलाय जेथिबो गोजोन गैला मा खामानि मावनो मोनखो जेबो मावनो मोनाखै नोंसोर माबा बे इलेक्सननि दावरावफ्राव गिदिंनाङा आरो मिथिबाय इलेक्सन सफैगासिनो दं दानलाय सुलाय जानो हागौ गिदिंनाङा गथ'फोर फरायनायफ्रा फरायबाय था मिथिबाय गल' गथ' जानाङा नङाबा गोजावगोनबो बेटाफोर आंहा बारा सम गैयालै आं थांसैलै नोंसोर रायज्लायबाय थाला आंहा सम गैया एकदम न'आव खामानि दंथारो एकदम मावहैथारनांगौ दा हिनजाव होगोनांगौ गला बाथ्रा बुंनांगौब्रा बेलाय आंथ' बुजियासै बाथरि फरायनाय बायदि ग्लेब ग्लेब बखिलांबाय थाबाय आं जेबो बुजियाखैलै आंथ' मोनसेबो गोसोआव जायासै मा बुंखो आंबो बुजियासैलै मा होनलांखोथाय जानो बेखाराव बखिलांबाय नोंलै माथो दलङाबो गैबावा फाग्ला बे दलं जाबाय बे मा दलं जाखो बेलाय मारै मानखोलांना थांनांगौ जाखांलाय मा दलं बेलाय सोर थिखादारालाय बिदि बनायनांगौ जाखो सोर फाग्लाया बनायखो बिदिलाय बिदिजों सोरबा थाबायनांनानै थांनो हायो बबे फाग्लायाव बिदि दलं बनायनाय नुखोनै सेसलै आयौ मा जाबावगोन बोरैबा दल सोरैबा खिन्थु थांखाबाय आं गैखाला माबे लामाथिं फैनांगौ माबे लामाथिं फैफ्लांखो आं नायखाला बे थिखादारफ्रा मा खालामबाय दं आसलथे बे थिखादारफ्रा साला फैसाखौल' सिनायग्रोबा बोरै जाबावगोनब्रा मा जाबावनांगौ जाखो बोरैबा गोलैनाय मोनबा हानाय नंला बिदि जानाय नंलालै संसार जानाया बिदिनो जागोन नालाय सोरबा मा फाग्ला दं जाखो बेलाय आयौ जाला बे थिखादारफ्रा थाब मावना होबानो जायोसै
एफा खस्थ' सोरबा लोमजाबा माबायदि थांबावनांगौ जाखो बिदिलाय लोमजाबाबो माबा थैग'लाय लांगोनलाय माथो बिदि दलङाव सेस जागोनलै ना साइकेल बारजायो ना थाबायनानै थांजायो है जानाय नंलालै आयौ मासो दलं गैया नामा बिथिंजाय माथो दलं बे फाग्ला दलंखौ नुवाखै नोङो माबायदि बनायदों नै ओइथिं नुवाखै नोङो सोरबा लोमजाबा बे गामिनिफ्राय लोमजाबा थैग'लाय लांगोन बे थसे औवा होनानै दोनदों दाथ' बे नुवाखै नोङो बे दलंफोरखौ नुवाखै नोंसोर नुगासिनो दं माथो बे फाग्ला दैया गिसिबा गिदिर दैया खुन्थिया थसेल' दङ बे फाग्ला दलं जागोन बियो थिखादारफ्राबो दाबो मावा होद आं रागासो जोंखांलाय लांबायलै आं थांसैलै बारा रायलायबाय थानो बाबाय आं माबा माबि रायखांलायलांगोन हेल' गाइस हेलौ अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जोंखौ निमाहा होदो